बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय मोजां हामलायनाय जासिहरग्रोनाय थाबाय। आंनि मुङा नमिता रामसियारि, आंनि गामिनि मुङा बामोनबुरि, जिल्लाया नलबारि। दायो आं 9 बोसोर बैसोआव दावबायगासिनो। दिनै खन्थाइ मुलुग इउटुब चेनेलाव खन्थाइ आवरायनाय बादायलायनाय हाबाफारि लादों आरो आंबो दिनै खन्थाइ आवरायनो आखायाव लाबाय। दानिया फैदो खन्थाइखौ आवलांदिनोसै। खन्थाइनि मुं अननाय। जाय बेसादखौ जों बायनानैबो मोना आरो बिनानैबो मोना, बेनो जादों अननाय। दायो हाथियार महरैसो साजायो जों बै अननायखौदि मानो। आथिखालाव गोबां सुबुंनियावनो बे अननाय सोदोबखौ खम नुसै आं। जेराव आंगो होननानै गावखौनो दोनखुमायो। जानांगौ गोबां खस्थ' मोनो बे अननाय सोदोबखौ गुस्थियाव लाबोनो। जानांगौ गोबां खस्थ' मोनो बे अननाय सोदोबखौ गुस्थियाव लाबोनो। आं उनफिनना नायहरो जे गाव गावनि फेरलेबसे उखैनायखौ दोनथ'नानैबो मानो दावराव दावसि बिदा फंबायजोंनो दिनै। औ नंगौ, मानोना बिसोरनियाव अननायनि निजोराया बोहैला। बिनिखायनो दिनै गाव गावजोंनो बिस सोमजिखाबाय। खन्थाइया एसेनोसै, गोजोन्थों।